ओइ दावलेब दैलायलाय जा गांसोनाय मोनदां आं नोंनि रुवाथि नङा मिथिबाय गांदों नालाय नायनानै फै ओइ दावलेब नों मानो एफा रागा रागाब्रा अननानै रायलायबाबो नों मानो बेबायदि मा मोनदों आं नोंनिफ्राय अनदों होननानै मा मोनदों हारे दावलेब नोंथ' मिथिखागौना जोंनि न'खरनि हालोदफोरखौ माबायदि होननानै थेवब्लाबो नों मानो बेफोरबायदि रागा रागा नै नों हौवा मा ओंख्रि बोनना हरनो नागिरखोब्रा दावलेब नों मैया बेदर लाबोनाया हाब मा इसेबां रागा रागाब्रा हर ओंखाम थफ्लाया बाबा नों खामानियाव थांसै नामा औ आइ सना आं खामानियाव थांसै आरो न'आवनो थाबाय था दे बिमाखौ डिस्टार्ब दा खालाम दा थाब फैदे बाबा औ दे आइ सना नायनोनो हाला आङो बे मानसि सासेखौ नारखो दुगैनायाव लुस्रावब्राना हासुहरनायनि मजायानो आलादाथारब्रा दोर जाम्बा जाम्बाखौ गोसोखाङोब्रा नोंबो थांफ्लाङोलै आंना थांफ्लाङो ओइ र' आं मोनसे शास्त्र सोंनि नोंनाव नों हागोन मा हाया देलाय हागोन मा हाया होनलाय जाबाबो खुरैसे जाबाबो खुरैसे मा बुस्थु मिथिगौ नोङो मिथिगौ साम' बेखौनो हाया जाबाय गोरलै नालाय गोरलै नालाय सोंबाव दे गोरलै नालाय दे सोंबाव हागोन एबारावहाय मा हाया हायो मा दं हामारगोन हाया जाबाय खोनासं बिबायारि नङा फैसा बियो बिबायारि नङा फैसा बियो फुजारि नङा खन्थि दामो खनसि दामो हिन्जाव नङा हिन्जावफोरनि बायदि बेग्लायो मा बुस्थु मिथिगौ नोङो मालाबा खोनानाय बायदि मोनदोंमोनलां मिथिया खिथानायाथ' खिथाजागौमोन दानो खिथागोन आंनिफ्रायसो गोरोंसिन जागोन खिथायालां आयौ एथ' बिदि सानबाय नों नंमारगौ सैमाया आथिं थिखोना हासुनायखौ गारमारा फैदो थाबैदो फाग्लासो जागोनलै फाग्ला खोथा बुङोलै नोङो मास नांगौ नामा ओइ मास नांगौ नामा मास मास आयौ ना फैदोंदांहाय लाखिनांसिगोन र' मास खैमान दाम 30 थाखानि हरबायलै बाजै दे फवासे हरदो लागोन ना बाजै औ ने गाबोनबो फै दे जागोन बाजै नों मोनसे खामानि माव आंनि मबाइल नाम्बारखौ लाखिदो नोंनो ना नांगौबानो फन खालामबानो जाबाय अ जागोन दे जाबायना बाजै ओइ महाजन र কি মাছ আছে নাই মাছে সইছে হই না নহইব্रा হয় না নহইব্रा অ হয় রে দাদা বিশ্বাস নাই রে তোমার লগত নাই মাছ নাই একটাও নাই যা শালা ओइ नारखो बारा फोथाय जालै बिसोरखौ गामियाव बारा सोजाया मालाबा हाफ्लाफ्लि खिनानैबो गालांगारो मिथिबाय नों नङाबा माथोब्रा ओरैनोबा हिनजाव होनबाथाय गोदै मोनखायोनो बिसिनि जाथिफ्रा नङा माथो फैदो थांसै फाग्ला
देहाखौ बिराद दुरबल मोनदों खामानियाव थांला नामा दिनै दावलेब खामानियाव थाङाबा माखौथो जानो उफ नंनायालाय नंगौ हा माथो ओंख्रि संखो दालिसो संदों उफ हेलौ मालिक आजि मा जानो बिना थांगोन बाजै आं थांगासिनो दङ मामि नों सोरजों रायलाया रावबो नङा आइ थां लोगोफोरजों गेलेदो थां दाबो फैया गोबाव जाबाय नामा बाजै ओहो जायाखै दिनैलाय मा नाखौ जागोन बाजै फैदो जिरायफैदो रावबो गैखाया जोंनाव जेबोथ' उसुबिदा गैयाना बाजै ओहो फैदो साहा लोंलांदो साहा फुदुंसां न'आव रावबो गैमाराना बाजै ओहो बाजै न' बाजै नोंसिना माहाजोना नुयोब्ला उसुबिदा जागोनदां जेबो नङा मानसिखौनो सैखाथारलासो आङो मोनसे खोथा बुंनो आं बाजै नोंनि बर' हौवाफोरा खालि जौजोंल' गोदोनानै थायो जोंनि बांगाल हौवाफोरा हिनजावफोरखौ जोबोर अनोसो नंगौथ' आरो बाजै मा खालामदों सना नै आं ओरैनोसो दङ आं नोंखौ दिनै बिराद गोसोखांदों आरो नायनोबो लुबैदों आंबोथ' नोंखौ नायनो लुबैदों माथो खालामनो सम आरो बोथोरानो माथो नै बादा खालामो अब्ला आं नोंखौ लोगो हमनो थांनोसै नामा सना नाङा सना नों फैनो नाङा जोंनाव गामिनि मानसिफ्रा नुब्ला जोंखौ बिराद गिदिर खैफोदाव खोख्लैनो हागौ सना बेनिखायनोथ' आं नोंखौ लानानै थांनो सानबाय सना नोङो माथो बुंगोन आंबोथ' बे हौवाखौ एसेबो नायनो हाखाला नों जेब्ला लांगोन अब्लानो आं थांगोन होनबा दानो ओंखारदो सना आं नोंखौ लायगासिनो दं मामि नों बबाव थांनो नागिरदों मामि आं टाउनाव न'आव थांनो थां आं मेथाइ लाबोगोन दे दे हौवाफ्रा बबे बुस्थुखौ साबसिन मोजां मोनो दे आयु एथ' संखेब मासुं देनजारसिन गोलैनो नों मिथियो आं मिथियालै हाय बेलाय मा मिन्थिनो मुलासो मानसियानो मुला बिदिनो जाहैबाय हौवाफोरनि साबसिन बुस्थुआ जाहैबाय हिनजाव जाम्बा हिनजाव माथो ए हिनजाव आहा सानदों बाइक बै आदा जोहोलावनि हिनजावा बहाय थांनो नागिरदोंब्रा दहायनिफ्रायनो गारि नेगासिनो नंगौथ' जानलै गारिया खम नाङाब्रा दिनलाय हे मेरला गारि थांबायथ' गावसो गाखोआखै खोमा सोरबा फैनांगौ गैया बे जानो
आयै नाहरलाय लङै गानग्राजोंसो थांबाय हनै माथो बाइक गाखोनानै नङा दां नङा जाबाय नाहरलाय हनै नङाबा हनै आयै नङाबा Seriously? बेथ' फावा मोजां नङालै बेनोथ' है सासे गाहाम गथ' थालायनानै बे ओइ दावलेब दावलेब बिमा ओइ बिमा बिमा दावलेब ओइ बिमा बिमा उफ मामिया न'आव गैया बाबा दहाय फुङावनो थांदों टाउनाव हाब मा लायखो बेलाय एफा गोबाव जालायनायलाय बाबा आं ओंखाम उखैथारबाय ओंखाम उखैबाय औ र' आइ आं संहैनि औ आइ सना बिमा नों बबाव थांखो बबाव थांखो नोंलाय बिमा बाबा मामिया अबाव थांदों बाबा आं मामिखौ गोसोखांबाय बाबा मामिखौ लेंहर ना बाबा लेंहर हामा आइ हामा गाबनो नाङा मामिया फैगोन दा फैबा मेथाइ लाबोफागोन फैसिगोन फै आइ फै दाबो जाया नामाब्रा नोंनि दिंखिया खानाया खें बे जानायावबा थोबायखौनो होननाय नङा जानायखौसो होनदों लेंहरना लेंहराथाय ना औ ओइ फंबायमोन नोंसोरो नोमबाजैखौ नुबाय बायदों नामाब्रा ए आदा दाख्लि माबा बांगाल हौवाजोंसो ओरै बाइक गाखोलांनाय नुदों जों नंगौना नङाबो सानदों जों ओमफ्राय खिन्थु थांनायखौ नुखाथारदों जों दाख्लै थांनाया दाख्लैनिया औ आदा मैया दाख्लै जों जिरायबाय थानाय समावहाय नंगौना नङासो सानदोंमोन जों खिन्थु नंगौ लङै गानग्रा जों खारफालांबाय बियो हे आफा बोराइ बाथौ नों मा हाखराव खोख्लैखोलै आंखौ मा खालामनो सानखोलै नों बिमा आं खिन्थु बिसिनि खामानिखौ मोजां मोनाखैलै आदा गुबुन बादैसो मोनदों ओइ दावलेब दैलायलाय जा गांसोनाय मोनदां आं नोंनि रुवाथि नङा मिथिबाय गांदों नालाय नायना मुंखै मा ओंख्रि बोनना हरनो नागिरखोब्रा दावलेब नों मैया बेदर लाबोनाया नायनोनो हाला आङो बे मानसि सासेखौ बिनि थाखायसो नों आंखौ सेया खालामोमोन नामा बिमा हे इसोर बाबा नों मामिखौ गोसोखांदों नङासै बाबा बारा सिन्था दा खालामसै आफा बोराइ बाथौआ गासिखौबो नायगासिनो मामि आंखौ निमाहा होदो फिसा मामि नों बबाव थाङामोन बाबाया नोंखौ गोसोखांनानै गाबबाय थादों मामि न'आव थांसै फै ना मामि फै बाबा मामिया नै हो बिमा
आंखौ निमाहा होदो बिफा बिमा नों एफा गोबाव दंहैयोमोन बिमा आं आंनि गोसोनि लुबैनाय आरो नांनायनि बांसिन मोनजानो लुबैनानै बुजिनानैबो बुजियै जानानै साननो हानानैबो साननो रोङै जानानै ना फायखारिजों हाबा जानो होननानै खालामदोंमोन अब्ला नों मानो बेबायदि हालोदाव जानानै आंखौ निमाहा होदो बिफा आं दिनै बुजिबाय गुबुन जाथिया जोंखौ आलो गोजोन संसार जानो होननानै हाबा लाया जोंखौ रुवाथि बायदि आरो बाहायनो जुनार बायदि बुनो गोसो जाबानो होखारहरनो होननानैसो हाबा लायो जायनि थाखाय आंखौबो खामानि मावनो रोङा होननानै सम्पति लाबोनो हायाखै होननानै होखारहरबाय नों मानो आंखौ लामा ससेयाव आथिं सिफायलांखो बिमा आं मिथिगौ जोहोलाव आंनि गोरोन्थिया निमाहा होजाथाव नङा बेनिखायनो आं नोंनि नोजोरनिफ्राय गोजान जानो थांसै बाबा मामिया थांनो नागिरबाय मामिखौ लाखि बाबा रथ' लाइस्रि आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो आंनि अननायखौ नों मिन्थिनो हादोंब्ला दिनैनिफ्राय नोङो नागारनानै जाथोंसै आं नोंखौ निमाहा होबाय लाइस्रि आं नोंखौ निमाहा होबाय नै माथो बोरैबासो जागासिनो दं खोथा र' नुबाय बाजै आदा जोहोलावनि अननाया बेसेबां गोथौ साना हवा नों आदा जोहोलावनि गोसोआव जोबोद दुखु होबायना दिनै गुबुना नोंखौ मा खालामहरखो नों बुजिबायना बाजै साना हवा नों बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङामोन आं मोनथिगौ बाजै नोंनि बे गोरोन्थिया आदानि थाखाय निमाहा होजाथाव नङा थेवब्लाबो आदाया दिनै नोंखौ गावनि साननानै निमाहा होबाय नाय नों बाजै एसे मेगन फिदिंनानै नायबानो नुगोन नों जाय गुबुनखौ फोथायनानै गुबुनजों हाबा जादों गासिबो गावनि न'खरावनो गिदिंनानै फैफिननांगोन नंगौ आगैमोन आं दिनैसो बुजिबाय आंगोनि अननाया जेब्लायबो गोथौ जाय अननायनि फिथाइखौ आं दिनै मोनजाबाय जाबाय बिमा फै बिमा जोंहा बेफोरखौ गासिबो बावगारनानै गोदान मिजिं गोदान सिमां लानानै जोंहा बे गथ' सासेखौ लानानै संसार जालांफिनदिनि बिमा